Bubagra ayo dokter. Bubagra ayo dokter. Bubagra panu jatuh lam sobo. Bubagra panu jatuh lam sobo. Bubagra ayo dokter. Bubagra ayo dokter. Bubagra. Bubagra. Kancani mare. Ini dibar kaham jotono তিনি ব্লাইখেন খাতং থগ যে চিনি থানচানি মথা ত্রিপুরা মথাও তিনি টিপিএফনি ওয়ার্কিং কমিটিনি চিনি তাকুক মনকুমার দেববর্মা তাই চিনি বুকুক সবিতা দেববর্মানি তৈফাংবাই তিনি টোটাল 27 পরিবারনি লুকুর তিনি বুকুক তাই তাকুক সংগ্র চিনি ও থানচা মথাও ফাইমানি বাগै जों पुइलाना खाका हामबाय बुंनो लामसगो तामनि हिनबा चिनि हा अदफानो मोथांनानि बागै बुबाग्रानि तैफांबाय जे बुसखांनि जे सबावो सेंक्राकुंगै बुसानानि बागै बर' फाइमानि बागै चिनि त्रिपुरा मोथा बुसखांगो तेबो फानग्रागनाय तेबो क्राकुंनाय एवं चिनि दफानि चिनि थिनांनि सभा तेबो बुसखांगो क्राकखाय जों हिमानानै जों खाख्लायो तामनि हिंगाखाय जों साइमानो थानाय 70 बोसोराव जों गोबां मा रिजनाल पार्टी फानो हिंदु नेशनल पार्टी फानो हिंदु जों थंजाका किन्तु बुफाग्रानो मा माने यागुलो जों ताय थंजाना मुसुंलिया जोंनि थानजानि खरांबाय जोंनि हा जोंनि सासन हिनि जों आवाजति सावै जोंनि बुफाग्रानि दैफांबाय जों दिनै एडिसिव जोंनि सासन मानखा जों आसुखा एवं काहाम काहाम जों डिसिसनबो नरक खानाबाय खाना जतन लुकुर एवं बुसखांगो चिनि तेबो गिरता त्रिपुरानि बागै सभानि बागै जों सारा त्रिपुरानि चिनि जेकुनु मथा जे दं माने अबशिष्ट जे मथा दं माने जत्तनो बुबाग्रानि तैफांबाय थाय सभा खालायनायनि बागै जों पुरनानि बागै चाइतकलाय दङ एवं जतनो मा चाइतकलायनाय गामि हामसायनि जत लुकुनु थानिनो आं कयजानाय ताहुर नरक जे ताबुबो फायाको बा ताबुबो लासिबुय दंखो लासियाबो दफा अ हानो मोथांनानि बागै फायदि बुबाग्रानि लगे जों जतनो सेंक्रा जे गुंगै जों सभाव नखलायसिबानो चिनि थिनांनो जों गाहाम चिनि नेक्स्ट जेनेरेशन गाहाम खायै अ हाव मोजाङै संसारबे गोदालै गोसोङै दंनायनि बागै बरनो जों लामा खायसे फनगै कलांगानो बुबाग्रानि दैफांबाय मोसक सावैनो जतनो खाकाहाम जे हामजामा याफारै ani kogoro no paika hambai bo village committee obo bo constituency edition klai belaina hambai mo kangke tini oro pulena hambai renai sini TPF no yakari thangsani lama wa bubagarani thangsani lama fani rona pulena lamsugo sini mo ke amtoli golagati 19 amtoli golagati constituency kalayo panchayat ke ujan pathalia ga ar assembly abo constituency ingke tagorjona kalayo pinio jagao tibra motho thangsana hamjage borok bonogo tongmalia se grade tibralen sing tumnain tunai mo borok usungno logiranai grade tibralen tumnani thane sobaba borok usungno logiranai ni tini phaika ang monono sara tripura joni joto tripura sarong message na musungo norok bo tabuk kebo bai buni dofani borok bai sing diplomacy khaine thangjaya oi jotono tripura mothone banano ro moine sing फाइनेंशियल सासिंगो सिनि ताखुक अकरा साका सिनि डायनामिक लीडर आं कगना आं साना मुसुङो थिनांगो सिनि जर्नलिस्ट न बाइके अस्तित्व रखा खाइगालांगनि आ माननि सुनखानानि बागै जतनो थांसाका फाइदि संथाय कुनु पार्टी साथी हलिया एक्टर पार्टी बुबाग्रा तै मथा ताबु बरक bo bodol ni oro phai borok to TPF nei kaisa motha tongo tripura o borok bo sini tripura motha be ideology bi phelaya tabo borok bo sungno समर्थित खाइ दङ फ्यूचर आं आशा खाइ borok bo sungmain फाइनाय बाय फादाल bo sungmain फाइनाय आर borongni tini borok ni bisingte tini bukok sabita TPF ni yakare je tripura motha phaimani bon bodol ni bisingo khorok busuk adang rona tuwi tin tripura motha hapka right thajingo je samane abo kisa abo khana mohke killa ojan bisramono division do oro borong total member ke 700 dong আগে তিনি বরক 27 জন জয়েনিং খাইয়া 27 পরিবার আর মেইন খাইনা ওর সিডব্লিউ সিনি দুইজন মেম্বার দङ সিনি বাসি সবিতা খরকসা সিনি আমদারা মন কুমার বরং ওর কিল্লা ওজান তাই বিশ্রাম ডিভিশন বরং তৈ দলি দङ
आंहा 700 मेम्बार शुধু 27 জন 700 मेम्बार फाइनाल आं आसा खायो ताइ बेसि दिन भिलेज कमिटी टिपिएफ नि आगे सामुं तां तंनाय रक ताबुक तो तिप्रा मथाव हाबपायखा आबोनि बिसिंगो बबाहायके नोंसं बोसोक जरतै अ आमसायो आगे टिपिएफ तंमानि नि एक्सपिरियेन्स बाहाय तंमानि अ आमसे तो टिपिएफ नि बरक किसे कबांखन नुग्रा तंमानि इनके आबोनि बागैनो ताबुक बेले बेले के हामायमारो जतर टिपिएफ तंनाय आबरक जतन सिनि अ राजा महाराजानि नाहारमुंगो अ थानसानि मारिवा जतन सहयोगिता खायनाय बा खायि दङ ताबो एगा आबोनि बागैनो ताइ किसे मिसे तंनाय रक इनि आक्टेब कबुंनामु जोङो मिडियानि बिसिंतै ताबो सिनियर आइपिएफटी ताइ प्लस निनि बिजेपि बर बाहायनो सिनियर थानसान मारिवा फाइनानि होनाय गोबां बरनो साहरै दङ ताइ कैसा एके बर बाक्सा लाजि जागै और हिमराय गाङै दङ आबोनो ताखुर सिनियर थानसानि मारि ताइ सिनियर ग्रेटर टिप्लालाय न नानानि बागै बा सिनि हा जे बुइबाय सुसन खाइजाक दंमोन यागनि काटिनानि हिंगाके अ थानसानि मारिनो नांगो आबोनि बागै बरनो बांखाय कबकनाय बर दाति दाति जों थानसानि यापिरि रमनानि बागै जों ताइ निनि आनि ग्रै इंलायावै सुनतयै अ जागा गोबां सोंबाय सोंनो पलिटिकेल जारा पलिटिक्स सोंनाय सुनो गोबां जागानो समस्या फनाङै दंखा बोसगाङो सोंबाय सोंनो केस थेबावै गोबां हय हरिनि खायखा ताइ सिनि बोसगाङो आं आसा खायो अब हाइरक ताइ हय हरिनि सुनो ताइ खायमांला सिनि ताउ सेटनां फायखा ताउ सिजै फायखा चिन्ति प्रसार जों ताइ थंजांनानि जरा गैखा निके ताबो जों अ थानसानि मारिवा सिनि ताखु ताइ बुखु ताइ सिनि अ तिप्रा मथ तिनि अ उजान पाथलिया गाव पन्चायत तिनि जतन याग याग मिलिलाय रमलायै थानसानि मारि फुनुमान बागै आनि पाइपलाया हामजागमा जत्त तिप्रा हानि बरन आं मायाफार बेलाय बेलायखेनो असुक जरतै सावैनो सिनो थानसानि मारि आइ लक्थो सिनि बुबु ग्रानि नाहारमु साक्सास जोंथों अजतै हामबाय